थांदो आंनि भिडिअ नायदा साबस्क्राइब खालामना खालामाखै खालामदों हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै लोगोफोर जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबासो मिन्थिगोन नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिबा भिडिअखौहाय स्टार्ट खालामनोसै बेलासि बेलासि बेरायदों जोंहा बिराद मोजां बेलासि बेलासि बेरायनो थान्दा गरमफ्राव जोंहा दा मोनफैबाय लोगोफोर आङो दा दसेनि उनावहाय आब'खौ देखायसिगोन आरोना सासे देखायजो आङो नानि फैफादोंमोन आंखौ आखाइ लुनुबाय एसे खस्थ' साहा लोंसै जोंहा औहाय साहा लोंसै नै जोंहा मोनानायखायनो खोमसि खोमसि नुबाय औ लोगोफोर जोङो दा मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै साहाबो लोंखांबाय आरो जोङो नैबे आब'मोनावहाय फैदों आरोना खोमसिखायनो मोजां नुला आं ओरैसो नुसिदों दा खोमसि जाबायना नै बेनो आब' बेरायफैदोंमोन नालाय औ खाथिखा न'आबो औ साहा लोंखांबाय लोगोफोर बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मा मोनलाय चेनेल फुजा नार्जारि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ ना औ बेनो आरो ओमफ्राय लोगोफोर आब'नाबो दङ चेनेल पिंकि प्रडाक्सन मा सर्ट मुभि माबायो खालामो आरो औ माबामोनजों आदा अनिलमोनजोंहायनो ज' खामानि मावो आरो ओमफ्राय दामानि दिहुनथ'नाय जायाखै औ मोनसे दिहुनगासिनो दं आरो दा खय थारिखआव मोनगोन बेखौ आं बुंनो हाथ'ला औ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय भिउवार्सफोराबो जाय नुफ्लांबायदों जेनेबा आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय पिंकि प्रडाक्सन चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो फुजानि साबस्क्राइबारफोराबो आरो आंनि पिंकि प्रडाक्सन इउटुब चेनेलनि साबस्क्राइबारफोराबो फुजानि खालामना होबानो जाबाय औ बर'जों बर' जेनेबा जों हेफाजाब होलायनांगौ जोंना बर'फोरना बांद्राय साबस्क्राइबारफ्रानो बुरजा थाया ओमफ्राय गुबुनफोरनिखौ नायदो गुबुन हारिनिखौ बिराद बुरजा थायो आरो जोंना एसे जेनेबा दावगालांहांबानो मेगन सालायनायबो थायो औ आरो जोंनि भिडिअखौथ' मालाय हारिया नायखाया औ नायलायो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ आरो औ ओमफ्राय बेनोसै लोगोफोर आरो मा बुंबावनो ना नेनानै थाबानो जाबाय आब'नि गैला नायनोथ' बिराद इन्टारेस्टिं मोनो बेरायफैदों ओमफ्राय मालाबा आब'आबो जोंनावहाय थांनांगौ आरो बेरायहैनांगौ आंबो एबारसो फार्स्ट टाइम फैदों आब'मोनावहाय जेनेबा नुलायनानै आरो खाथिखाबो नालाय बेरायथाव फैबाय बिनानावा बिदिनो साबस्क्राइब खालामना होलायबानो जाबाय गासैबो फुजानि चेनेल नायग्रायाबो आंनियाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौबो बेनोसै आरो बाय बाय लोगोफोर जोंहा एसे रायलायनायफ्रा थाबथानो नागिरो गोदान नालाय उथ्रिसार ओमफ्राय बेसेबां क्लास मोनखो दे थांदो आंनि भिडिअ नायदा साबस्क्राइब खालामना खालामाखै खालामदों दे बिदिनो नायबाय थादे ओमफ्राय लोगोफोर आङो दा न'आव मोनफैबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय